जोंनि आयंनि खर'आवहाय मोख्रा मासे उथिना फैदों गावनो गाव नोंथांमोनखौ आं एसे दिन्थिनोसै आसरित मोनदों दिनैसिम बिदि नुफेराखै जों टाउन रौतानिफ्राय फैबाय थादोंमोन आरो दा आयंआ टाउनाव थांदोंमोननो दा खर'आवनो मोख्राया बासथाबनानै लाबाय मोख्राया आयंनि खर'आवनो बासथाबनानै फैदों आयंहा बेसोरा साइकेल नारै नारै फैबाय थादोंमोन नेव ओंखारला खर'निफ्रायनो हमथाबनानै थाबाय थादों दिनैसिम बिदि जाफेराखैदां दिनैनो फार्स्ट टाइम जादों नामा टाउन गेजेरावनो खर'आव फैनानै बासथाब फैदों गावनो फैदों नै माबा दङबा हो जानो मायबा दङबा हो रश्मिता किबा आनि दियाचোन खाबহি बिस्कुट आनि দিয়া बिस्कुट आनि দিয়ে নাথাকে ইসা বিস্কুট আনি দিয়া রশ্মিতা মিয়ান হতে আয়ং দি দিছে দে মই দিম দিয়া দি দিয়া আয়ং দি দিছে গুইঠা ইয়াত বনো টাউনতে সাইকেল কিবা উঠিছে বান্দৰ আছে নেকি মাথাতে ঘৰত যাব চাগে माबायदि माबा फिखुंखौ खुरुबाय थादों नै माबा माबि थेमा नायनाय बायदि नायबाय थादों आसरित आसरित नुथारै माबा नुदो दिनै थालिर होबाबो जाया आयौ माबायदि नायदों बहानिफ्राय फैदों नोंलाय हा नै आदैनि मोदोमाव लाग्रा हिखौनो सेनानै दाबाय मोख्राया खारसिगोनदां नै न'आव हाबफैबाय মানে পোহা বান্ধ আছিলে পোহা আছিলে সেইকাৰণে মানে কাৰোবাৰ ঘৰত চাগে কোনো খাবৰ দিয়া নাই মাংসটো মৰি গৈছে এতিয়া আপোনাকে পচন্দ কৰিলে আৰু মানে চাই কিনে নামি গৈছে যে উঠি থকাটো না তাকে মানে